गासैखौबो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव। नै जों दा न'निफ्राय ओंखारबोबाय, लामायाव दङ, बाबुनि मोनसे फिसा खामानि दङ, बिनि थाखाय फैनो गोनां जाबाय। फुं बायसा मोनना लाबाय थादों दिनै, नाथाय फुं नंला, 11टानि बारबाय टाइमा, अखा हाबाय थादों नालाय। साननैसोआ अखा हाबाय थादों, बोथोरा गुसु बिराद मोजांथार, सान्दुं गैया। ओंखारनो बादोंमोन आङो, नाथाय मा खालामनो, खामानि दङ नालाय ओंखारनो गोनां जाबाय। दा पार्किंनि थाखाय एसे जायगा नागिरगासिनो, मानोना लामाफोरा जेथिंबो खामानि सोलिगासिनो, गोसोबायदि दोननो हाया खाथि खाथि नायनानै। दा नै स्कुलाव हाबनोसै, बेहाय गथ'नि नाम लिरदों। दिनै सनिबार, बिनिखायनो उन्दै उन्दै गथ'फोरा क्लास गैया। जिखुनु सनिबारावनो उन्दै उन्दै गथ'फोरनिया क्लास थाया, क्लास 5सिम क्लास जाया आरो 6निफ्रायसो जायो। सेकेन्ड सेटारडे बा फर्थ सेटारडे जालायनाङा आरो क्लास 5सिम बिसोरनिया सनिबाराव बन्द'आनो थाखायो। सिङाव हाबफैनानै जिरायना नेबाय थानोसै, माने बिराद गोबाव नेनांसिगोन। जोंहा गथ'निया 49 नाम्बारावसो दङ, दासो 10 नाम्बार मोनदोंनो, मानोना सासेनियावनो 15 मिनिट 20 मिनिट लादोंनो सोरनियाबा, बेनिखायनो गोबाव नेनांसिगोन। बिदि खाथियाव जिरायना नेगासिनो। जोंनि दिनै फैनायनि खामानियानो जाहैबाय, माने बिसोरनि स्कुला बिदि गथ'फोरनि आधार कार्ड बानायहोनाय जादों आरो, माने जायफोरा गैया बिसोर बानायनो हायो, बेनिखायनो मानसिफोरा फैदों बानायनो, जायफोरा गैया। बेनिफ्राय दा जोंनिया बिराद गोलाव नालाय नाम्बारा, 49, दासो माने 20 नाम्बाराव फैदों, गोबाव दंबावो। बेनिखायनो जोङो माबा मोनसे जानो होननानै ओंखारबोदों, स्कुल केन्टिनाव नायहैनि ना बन्द'सो जाबाय नामा, मानोना दिनैथ' थाबनो गगोन नालाय सनिबार। अखाबो नै फिसा फिसा थाइफ्रिगासिनो, साथाबो लाबोफ्लाङाखै हाथुर जानानै। फुङाव एसे ओंखाम जाबोदों आरो, थेवबो माबा मोनसे जाना लानि, ओरैनो साहाफोरखौनो लोंना लानि, नायहैनि दंना गैया। जबाय थानो बाबाय दलदनो, मा खालामनो मा मानो, गोबावबो दंबावो, गोजांदोबो, बेनिखायनो एसे गुदुं जाथोंसै, साहाखौनो लोंनि। स्कुल केन्टिनाव साहा लोंनो नागिरनाया माने जोबजोब्बायमोन, टाइमबो जाबायना, एटायानो जाबाय, एमान गोबाव थाया। दा नै बाहेरायावसो फैदों, अखाबो हागासिनो, खमायाखै, अखा खमायबाथाय लोंनोसै। एकदम जारला अखा बोथोराव। अखाया एसे खमायदो दा, जाहैनि र' नुहुरनाय दखानाव। खाथियावथ' साहा दखान बेलेग मोजाङानो गैया, मोजां गैयाबानो साहा दखानानो गैया, बैयावल' जाहैनि लामा बारनांसिगोन। आरो एसे आवगायनानै फैनो गोनां जाबाय। जों दहाय जेराव हाबनो नागिरदोंमोन, बेहाय माने एकदम थोन फिसा, मानसिफोरा भर्ति जाजोबना दङ। बेनिफ्राय ससे थाबायबोनानै नै बेहाय फैबाय, आरामसे जिरायनोबो मोनदो। जोंथ' बिमा फिसानै लोंबायानो, नाथाय मिस्टारा मोनसे कागज नांनोबो हानाय होननानै न'आव थांब्रबदों, आरो बियो जेबो जाथ'नो गोसो गैयानो, बेनिखायनो माने जाथ'वाखै, दायो फैना जाफैसिगोननो। मोजांथार आखिनानै दोनदों नै बेहाय, नायबाय थाथावथार। दसे नेलायबाय, नै जोंनिया जासिगोन, मानसिफोराबो आधा जानानै थांबाय, आरो सोरबाथ' माने नेबाय थानो बारा थांदों नामा, मानोना गाबज्रिबाबो थांनाय खोनायाखै। बै रुमावनो माने आधारखौ बानायगासिनो, बे रुमावनो खालि जाजोब्बाय। आरो नै गथ'फोराबोथ' गैखाला, स्कुलनि गथ'फोरा दहायनो सुथि जाजोब्बाय। मिस्टाराबो न'आव थांब्रबनाया मोनफैबाय। जोंनिया जानोसैयानो, नै जोंनि सिगाङाव खासे थांबाय, बिनि उनावनो जों। नै बेहाय क्राफ्ट मोजां बानायना दोनदों। जोंहा बाबुनिखौ नै बानायगासिनो दा। थाबनो जादों जोंनिया, आंथ' गिदोंमोन गोबाव लागोन नामा, 10 मिनिटबो नाङासै बादि मोनदों आङो, एकदम थाबनो जादों। जों दानिया नै ससे बेरायनो फैदों आरो, न'आव थाङाखै। आरो मिस्टाराबोथ' दानि नै जेबो जायासै नालाय, दायो माबा मोनसे जानो नागिरदों। लामाया बिराद मोजांखा, बिथिंजाय गोजौ गाहाय गुसु मोजांथार। नै बेहायनो माबा मोनसे जानानै जोंबो न'सिम थांनोसै। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामदो।